15 आगस्ट दिनै बे दिनावहाय बनगाव दखरा बर' फरायसा आफादजों लोगोसे बनगाव ओनसोलनि जातीय आफाद बर' थुनलाइ आफाद बर' समाज आबोब आरो बेवहाय दखरानि सिङाव थानाय UPPLनि दैदेनगिरि एबा कर्मिफोरखौबो लानानै मोनसे सिरियासै सावरायदों। बे सावरायनायानो जाहैबाय मा थांनाय 8 आगस्टआव भारतनि जे इलेक्शन कमिशन बे कमिशना आथिखालाव आसामाव पार्लामेन्ट आरो एसेम्बलि समस्तिखौ फाइनाल डिक्लेयार खालामदों। दा बेखौ लानानै दिनै सिरियासलि रायलायनाय जादों। मानोना जों नुनो मोनदों मा फाइनाल लिस्टआवहाय बनरगावनि बांसिन ओनसोलानो बावखुंग्रियाव थांदों। बेवहाय जों नुनो मोनदों बनरगाव आरो दतमा बनरगाव आन्सलिक दखरानि सिङाव थानाय बाहागोआ फारनै जादों। जेरावहाय पलिटिकेलि जोङो ओनसोलनि मानसिफ्रा मोनसे फिल खालामदोंबा बियो मोनसे इनसिकिउर जागोन फिउचारावहाय। दा नैबेखौ लानानै दिनै सिरियासलि दिनै सावरायदों। दा बेवहाय मोनसे प्रश्न जानो हागौ दिनैनि बे सावरायनायाव जोङो साफा UPPLनि सासे दैदेनगिरि एबा कर्मि बे सावरायनायाव मानो बाहागो लाखो। नाथाय गोदोनिफ्रायनो बनरगाव ओनसोला मोनसे खौसे जेखि खामानि मावा मानो जेखि हाबा मावा मानो ओनसोलाव थानाय साफ्रोमबो दैदेनगिरि रायजो राजाफ्रा जाथिनि थाखाय जों ज' मावबोदों। दिनै ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे कुइसन खालामदों मोनसे मिथिनो लुबैदों जे माब्रै जाखो मा खारनाव बनरगावनि ओनसोला बावखुंग्रियाव हाबनाय जाखो जे बावखुंग्रिया जेनेरेल सिट माब्रै जाथावगौ। खारन खाथि खाला जों नुनो मोनदों देबरगावनि बा क'क्राझार टाउन एबा दतमानि माखासे एरियाया क'क्राझार समस्ति आरो दतमा समस्तियाव दङ। नाथाय बर' बांसिन थानाय बे सिङाव थानाय बर' गामिखौ मा खारनाव मानि थाखाय बावखुंग्रि समस्तियाव सोनाय जाखो बेखौ लानानै ओनसोलनि रायजो राजा फरायसा आफाद जोंनि माहारियारि आफाद बर' साहित्य सभा आबोब बर' समाज मोनसे सावरायनांगौ होननानै दिनै सावरायनाय जादों। बे सावरायनायावहाय गोबां जोङो सावरायलायनाय जादों गोबां दिगाव रायलायनाय जादों। रायलायनानै बेवहाय दिनै गोसोआव माने गोजोननायखौ गैया होननानै दिनै बुंदों। आरो बेखौ दिनै मिडियानि गेजेरजों जोङो जोंनि बिटिआर सरकार आसाम सरकारनिसिम मिथिहोनो नाजादों। बेजों लोगोसे बे सावरायनायाव मोनसे सिरियास जिनिसा रायजो राजानियाव जे दा एसेम्बलि समस्तिखौ खालामनायाव जेरैबायदि जोङो गोजोननाय मोनाखिसै। दा जोङो खोनानो मोनबाय थादों आरोबाव बावैसो बिटिसि समस्तिखौ दाफुंफिननाय जागोन होननानै जोङो खोनानो मोनदों। दा बेखौ लानानैबो दिनै सिरियासलि सावरायदों। दा बेवहायबो गिनाय फैदों जे दानि बादि एसेम्बलि समस्तिखौ जेरै खालामदों थिग बिदिनो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोनहा उनावबो बनरगाव समस्तिखौ बा बनरगाव दखराखौ थेर बेथेर खालामगोन नामा। आरो जुदि थेर बेथेर खालामोबा बेवहाय बे ओनसोलनि रायजो राजा बा जों बयबो मोनसे फिल खालामदोंबा बेवहाय पलिटिकेलि खुनु सिकिउर जाया। बेखायनो दिनै मोनसे खुद्रिनायजों लोगोसे आरो मोनसे भबिष्यत बाणी दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा होनो नागिरदों। जोंखौ आं सासे UPPLनि सासे कर्मि हिसाबै आंखौबो बुंदों जे प्रयजन जायोबा दा जेरैबायदि अन्याय खालामबाय मोनसे नेग्लेक्ट खालामनाय बादि मोनदों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंखौ बुंदों जे प्रयजन जायोबा ओनसोलनि स्वार्थनि थाखाय बेवहाय UPPL माने नोंथांमोनहाबो खालामनो मोननाय नङा होननानै जोंखौ बुंनाय जादों। दा बेवहाय आंहा पार्सनेलि जेबो बुंनांगौ गैया। नाथाय गोदोनिफ्रायनो जोङो साजेननायनिफ्रायनो जोङो खामानि मावबोदों जेला ओनसोलनि स्वार्थनि थाखाय जोंनि दखरा बर' फरायसा आफादा दखरा बर' थुनलाइ आफादा आबोबा बा ओनसोलनि रायजो राजाफ्रा जेरै थोनो जों बिदिनो जों मावबोदों आरो इयुनावबो हयथ' मावनो गोनां जागोन। दा खोब सिरियास बाथ्रा दिनैहाय
दिनै सावरायनाया 15 आगस्टमोन नाथाय बेखौ गोसोआव बिराद खुद्रिनाय थादों बिराद माने दुखु मोननाय थादों दिनै रायलायनाय जादों बेखौ खुनु पद्धे माने जोङो गनायनो हाया होननानै जोंनि रायजो राजाफ्रा बुंनाय जादों आरो आंबो सासे UPPLनि कर्मि हिसाबै आंबो निस्सय बुंनांगोन जे दुखु गोनां आरो बेखौ गनायनो हाथावै बादि जादों खारन खुनु माबाखौ नायोबा जिअग्राफिकेल एरियाखौ नायोबा बनरगाव एरियानि 6टा जे BCDC हाबबाय बेनि गेजेराव माखासे BCDCआ ओरैबायदि एखेबारे सिङावहाय सिंनिफ्राय बख्ल'नानै माने बावखुंग्रियाव सोनाय जादों बियो दुखु गोनां बाथ्रा आरो बेखौ गनायनो हाथावै बादि जादों आरो बेखौनो दिनैहाय जोङो मोनसे खुद्रिनाय एबा जों बेखौ गनायनो हाया होननानै दिनैनि बे मिटिंनि गेजेरजों जोङो बे माबाखौ सावरायनाय जादों आरो बेखौ जोङो गामि हिसाबै आं गोसोआव गैला खिन्थु 6टा BCDCआ हाबनानै दङ 6टा BCDC दा गुबै बाथ्राथ' बेनो दा बनरगावनि जेसेबां ओनसोलाव गामिफोर दङ फ्राय पुब क'क्राझारावमोन सानजा क'क्राझाराव गोग्लैजोबोमोन बयबो साननानै लादोंमोन जोङो दतमा समस्ति नङाबा क'क्राझार समस्तियाव गोलैगोन नाथाय सारप्राइज आसरित मा खारननि थाखाय मानि थाखाय दिनैहाय जेनेरेल सिट बावखुंग्रि जेरावहाय बावखुंग्रि हाजोनि खाथि खाला गामिया क'क्राझार समस्तियाव थाबाय बेखौ गारनानै दिनै बनरगाव एरियानि सिंनि गामिखौ दिनै बावखुंग्रियाव सोनाया बेवहाय माबा मोनसे दङ नामा आरो जोङो दिनैहाय एरियानि मानसिफ्रा पलिटिकेलि जोंखौ माबा मोनसे नेग्लिजेन्सि खालामदों नामा नैबे जिनिसखौ फिल खालामदों। खुलुमबाय बयनिसिमबो गिबियावनो जोबोद दुखुनि गेजेरजों दिनैहाय जोङो बुंनांगोन दिनै 76थि जेनाखि भारत उदांस्रि सान दिनै 77थि भारत उदांस्रि सान बे समाव जोंनि बनरगाव ओनसोलनि बावहाय गासै माहारियारि आफादफोर जेरै बर' थुनलाइ आफाद समाज आफाद आबादारि आफाद एक्स भलन्टियार फर्स आरो आबोब लोगोसे बनरगाव दख'रानि बारग' बिबानगिरि दैदेनगिरि आरो मेलेमजिबि बनरगाव ओनसोलनि गासैबो जोङो आरो UPPL जोङो जयैहाय दिनैहाय मोनसे सावरायनाय जोङो खालामदों आरो बे सावरायनायाव जोबोद गोथौ आरो गुवारै जोङो सानदों सावरायदों रायलायदों थांनाय 8 थारिखआव जेनाखि डेलिमिटेसननि फाइनाल ड्राफ्ट ओंखारदों बेखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा जोंनि सिगाङाव रिएक्सन देखायदों फोरमायदों आरो जोङो गामियाव थांनो हायै बायदि हाबनो हायै बायदि मोनसे परिबेसा फैदों दा बेवहाय जोङो बायद' जादों दिनैहाय जोङो मोनसे टेबोल खालामनो थाखाय दख'रा हिसाबै दा बेवहाय जोङो जोबोद दुखु नांदों जे जोंनि बनरगाव ओनसोलखौ जे एथ'ग्राब बेबायदि माने नासयनो हादों बिमा बाथुलनि नोजोरजों नायनायखौनो जोङो बुंनांगोन दिनैनि समाव बनरगाव ओनसोलखौ मोनसे जोंनि जाथिनि उथुमै होननानै साननानै लायो जों बेखौनो फोरमायनो सानदों दिनैनि समाव जे बनरगाव ओनसोलखौ डिभाइड एन्ड रुल पलिसिखौ खालामदों होननानै जों साननानै लानो हायो दिनैनि जेनाखि दैदेनगिरि बिबानगिरिफोरनि खामानि मावनाय जोंनि गेजेराव बावहाय दख'रानिफ्राय मिरु लेभेलसिम बावहाय UPPL पार्टिनि बिबानगिरि दैदेनगिरि बावहाय दङ जोंनि गेजेराव दा बिथांमोन थासेयावबो बिथांमोननो खबर होयै मिथिहोयै बा बिथांमोनखौ लानानै मोनसे टेबोल खालामनानै सावरायैया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा जुदि बिथांमोनखौ लाफानानै जुदि सावरायनाय जायोमोनब्ला बिथांमोना निस्सय बुंगौमोन बनरगाव ओनसोलनि माबायदि थासारि बा बेखौ माबोरैहाय खालामजायो दा जायनाखि बावखुंग्रि समस्ति मोनसे दाफामनाय जादों आरो बियो टटेलि बियो जेनेरेल दा बावहाय जोंनि बनरगाव हिसाबै जोङो माबायदि सिकिउर जागोन बेखौ जोङो बुजिनो बाखि गैया जोंनि बनरगाव दख'रानि जोंनि गासै बिबानगिरि बा दैदेनगिरि आरो रायजो राजा गासै बिथांमोनहा उननि समाव जोङो गोबांहायै जोङो माबायदि जोङो भिक्टिम जानो हागौ जों बेखौ जों गासैबो मिथिगौ दा बे समावहाय आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि जेनाखि पार्टिनि जेनाखि UPPL पार्टिनि चिफ प्रेसिडेन्ट आरो बिथांमोनहा थाबैनो जाहाथे जोंनि रायजो राजाफोरनि गेजेराव फैनानै बिथांमोनहा बेनि जेनाखि रिप्लाइ बेनि बा खेंफोरथि बेनि जुक्ति आरो बेनि फिननायखौ जाहाथे जोंनो थाबैनो जाहाथे होयो नङाब्ला जोङो उननि समाव जोङो बावहाय जोङो बुंगोन जोंनि जेनाखि दख'रानि सिंनिफ्राय जोंनि गोजौ लेभेलसिम जि पार्टियाव बिबान लानानै खामानि मावदों बिथांमोनहा जोंनि रायजो राजानि सार्थआव आरो बिथांमोनहा गाव गावसिनि बिबानखौबो
गोजौ लेभेलनिफ्राय ओंखारनानै फैनायनि जेनाखि दायित्व बेखौबो बिथांमोनहा मावनो बाध्य जागोन आरो बिथांमोनखौ जोङो खावलायगोन बिथांमोन साननाय बायदि बा जोंनि जेनाखि दखरानि बिबानगिरि बिथांमोनखौ जुदि बेबायदि अन्याय भाबै जुदि नासयनानै दोनोब्ला जोङो दखरा हिसाबै बा जोंनि ओनसोलनि रायजो राजा जों गासैनो जयैनो गुबुन गुबुन दल संगठन बा पार्टियानो जायाथों मानो बा नन पलिटिकेल पार्टियानो जायाथों मानो जोङो जयै दखरा आफाद ज' थाफानानै जोङो जोंनि ओनसोलनि जोङो जुदायै माबा मोनसे जोङो डिसिसन लानायनि गेजेरजों जोङो उननि समाव जोङो बिनि फिननायखौ जोङो जेब्लायबो रेडि जानानै थागोन। जोङो खुनु मोनसे आसा खालामनो हाया जे बिथांमोनहा जोंनि दखराखौ लानानै बा जोंनि बनरगावखौ लानानै बिथांमोना माबा मोनसे फिउचाराव बिराद मोजां माबा मोनसे सिन्था खालामो होननानै मानोना मैया दाखालिनि जेनाखि डेलिमिटेसननि जेनाखि रिजाल्ट बावहाय जिबायदि रिजाल्ट मोनबाय बे रिजाल्टनि उनाव आरो जोङो एसेबो जोङो बुजिनो बाखि थायाखै। दा बेनिखायनो बनरगाव दखरानि जानानै जोङो बेखौनो बुंगोन खावलायगोन बिथांमोनहा थाबैनो जोंनो फिननायखौ होनांगौ। फैबाय थानाय BTC इलेक्शन टाइमाव जोङो बिथांमोनहा माबायदि खामानि मावहैगोन मावहैया बेखौबो लानानै जोङो दानिफ्रायनो जों बिथांमोनखौ जोङो नोजोर खालामगोन। मानोना जोङो जेरैबायदि बिथांमोननिफ्राय आसा खालामदोंमोन लिडार दं होननानै बिथांमोननिफ्राय जों जेरैबायदि फिथाइ मोननांगौमोन जों बेखिनि फिथाइखौ जों दिनै मोननो हायाखै आरो बियो भबिष्यतनि थाखाय जोबोद गिख्रंथाव मोनसे थासारि फैनो हागौ। दिनैनि जेनाखि थासारि जादों बियो जोङो गोबां गोथौ आरो गुवारै जोङो सावरायदों रायज्लायदों। दा बियो थाबैनो जोंनि गेजेराव जोङो फिननायखौ लुगैगोन आरो थाबैनो जुदि जोंनो फिननाय होआब्ला जोङो गाबोन समफोरनि गेजेराव जोङो बिनि रिएक्सनखौ जोङो खालामनो थाखाय जोङो रेडि। दा बेनिखायनो जुदि दिनैहाय जोंनि जाथिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय जोंनि पार्टिनि मानसिफ्रा जुदि जोंनि रायजो राजानि गोजोनथाव जुदि खामानि मावनानै होनो हाया बिथांमोनहा गाबोन समफोरनि गेजेराव रिजाइन होनानैबाबो ओंखारबोनांगोन आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो थाखाय आवाज होनांगोन। आरो बे लेभेलाव जोङो जेब्लायबो रेडि जों जेब्लायबो खौसेथि खामानि मावगोन। जोंहा गुबुन गुबुन दायो गोबां पलिटिकेल पार्टिफोर दङ जोङो बिथांमोनखौ लानानैबो फैबाय थानाय समावहायो जोङो हयथ' जोङो मोनसे टेबोल खालामनानै जोङो गथायै मोनसे डिसिसन लानानै जोङो खामानि मावनो थाखाय बनरगाव ओनसोलनि बासिफ्रा ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोङो थांखि लानो थाखाय जोङो बाध्य जानो हागौ। दा बेनिखायनो बेखौ जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा दाखालिनिफ्रायनो ससियेल मिडियायावहाय बेबायदि बाइटखौ होगासिनो दङ जे डेलिमिटेसननि सायाव एबसुआ जे टटेलि बाहाय गोजोननाय गैया बेखौ लानानै आङो बावहाय हाब्रेनानै बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै। आङो दिनैनि जेनाखि जोंनि बाहाय सोलिनाय जोंनि बनरगाव हिसाबै जोङो नासयजानाय जों बेखौ लानानै जोङो जोबोद दुखित आरो बे दुखुआ जोङो जुगे जुगे मोनबाय आरो बेनि दिनैनि जेनाखि थासारि बे थासारिया फैबाय थानाय समाव गोबां मोनसे गोब्राब थासारि फैनो हागौ। बेखिनिखौ आङो दिनै नोंथांमोननि बे निउस पर्टेल बा निउसनि बिथांमोनहा जोंनिसिम मा रिप्लाइ हरो बा जोंनो मा फिननाय होयो बेखिनिखौ जोङो नायगोन। दा जोङो आसा खालामनो हायाखै BTCआवबो जे बिदि समस्ति दाफामनाय जुदि जायोब्ला बिथांमोनहा जोंनि बनरगावखौ सिन्था खालामनानै हिसाब खालामनानै जे जोंजों रायज्लायनानै जे बिथांमोनहा थांखि लागोन खामानि मावगोन जों बेखौ मालाबाबो मिजिंथिनो हायाखै। दा बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय। ड्राफ्टखौ लानानै बनरगाव समस्तिया मोनसे सिरिमिलि थासारियाव दङ। बनरगाव ओनसोलनि थागिबि हिसाबै मा फोरमायनो सानो? नंगौ दिनै भारत उदांस्रि सान खिन्थु उदांस्रि सानब्लाबो जोङो जोंनि बे एरिया बा बे एरियानि ओनसोलनि बाथ्राखौ लानानै बा बनरगाव ओनसोलखौ लानानै जोङो उदांस्रि गैयै बायदि मोनसे फिल खालामदों आरो जोङो बेवहाय दिनै गोबांथार बाथ्रा जोङो बे डिलिमिटेसननि फाइनाल ड्राफ्टखौ लानानै जों सावरायनाय जादों। दा बेनो जोंनि बे बनरगाव ओनसोलखौ जोंनि प्रमद बर' सारमोनहा जोंनि लरेन्स सारमोनहा जोंनि UG सारमोनहा बा जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा बे बनरगाव ओनसोलखौ बर'निनो मोनसे उथुमै होननानै माने मेल मिटिंफ्राव बिराद माने रायखाङो आरो बनरगाव नङाबा बर'नि बे जारिमिनानो जाया बेबायदि मोनसे बाथ्राफोरखौ जोंनि गेजेरावहाय बा रायजो राजाफोरनि गेजेरावहाय फोरमायबाय थायो। दा बे बनरगाव ओनसोलानो दिनैहाय मोनसे सेकिउर्ड बा बर' जाथिनि मोनसे उथुमैयानो मोनसे सेकिउर्ड नङै बायदि मोनसे जोङो फिल जादों। आं बे बनरगाव ओनसोलनि सासे रायजो राजा बा थागिबि हिसाबै आं बेखौ फोरमायनो सानदों। दा दाख्लै समस्ति दाफामनायावहाय दतमा माने समस्ति आरो क'क्राझार समस्ति बे मोननैया ST समस्ति हिसाबै इलेक्सन कमिशनारजों फोसावजादों आरो जोंनि बे बनरगाव ओनसोलनि 75% बाहागोआनो बावखुंग्रि बा जेनेरेल सिट जायनाखि बे सिटआवहाय जोंनिया थांनायावहाय जों बिराद माने गोसोआव बिराद माने गोजोननाय गैयै दुखु
माने बेबायदि मोनसे थासारिया जोंनियाव फैदों ओनसोलावनो आरो बेखौ लानानै जोङो पलिटिकेलि माने सेक्युर्ड गैयै बायदि मोनसे फिल खालामदों दा बिनि थाखायनो आं खावलायदों जोंनि दैदेनगिरि बिथांमोना उननि समावहाय जेरैखि जाया जों खोनानो मोनदों फैगासिनो थानाय समावहाय बिटिआरनि जेनाखि जा समस्ति बारायनाय दा बेबायदि मोनसे थासारियाबो फैगोन दा बेवहाय जुदि बारायोबा दा बे बनरगाव समस्तिया जेरैखि जाया मोनसे मोजां मोनसे सेक्युर्ड जेरैखि जाया सेक्युर्ड मोनसे जायगायाव थानांगौ आरो बियो जोंनि जेनाखि पलिटिकेल सेफगार्ड बे बाथ्राखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे साननो हायो बेबायदि मोनसे थासारियाव जाहाथे लाबोयो आं बेखौ सारमोनखौ खावलायदों दा बेवहाय जोङो बावखुंग्रि समस्तियावहाय जोङो नोजोर होदों बावखुंग्रि ओनसोलनि जेनाखि समस्तिफोरनि जेनाखि गामिफोरखौ जों नोजोर होदों बेवहाय जोङो जेनेरेल आरो बिनि जेनाखि मिरु बेनि मिरुखौ जुदि जों नायोबा इयुनावहाय बियो माने मोनसे गाज्रि मोनसे माबाया फैगोन बेखौ जों नुहुरदों आरो मोनसे खोथाखौ आं बुंबावनो सानदों थारमाने थांनाय समावहाय जेनाखि मोनसे ड्राफ्ट बे ड्राफ्टखौ नायफामनाय जाबावदोंमोन दा बेवहाय क'क्राझारनि जेनाखि माने माखासे थालांनाय गामिफोर बेखौ जोंनि एमएलए लरेन्स सारा बेखौ सोसनबावनांगौनि थाखाय खामानि मावबावनांगौ दं होननानै फोरमायदों आरो जोंनि जेनाखि आसामनि जोंनि मन्थ्रि सार सिबिजाथाव इउजि ब्रह्म साराबो बुंदोंमोन जोंनि जेनाखि माने दतमा समस्तिनिफ्राय जेनेबा बारजानाय माखासे बावखुंग्रियावनो गोलैनाय आरो क'क्राझारनियाबो बावखुंग्रियावनो गोलैनाय बेबायदि मोनसे थासारिखौ नोजोर होनानै बिथांमोनहा एसे बुंदोंमोन जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनो फोरमायदों दा बिथांमोननि जेनाखि गामिफ्रा जुदि माने एसटि रिजार्भनि जायगायाव जुदि थाफिनबायब्ला जोंनि बे बनरगाव गामि बा बनरगाव ओनसोलनि जेनाखि मोजां मोनसे जायगा बे मोनसे जायगाया बोरैहाय जेनेरेल सिटआव थाहैखो बेखौ बिराद कुइसन जादों आरो मोनसे बाथ्रायाव जोंनि एक्स बिएलटि जेनाखि जों दा बिएलटि खौनो बुंनांगोन बिएलटिनि जेनाखि गायसनगिरि आफादगिरि बिर सिलागां जाय जोंनि सिबिजाथाव बिथांनि जेनाखि माने मांखरसालि बा बिथांनि गामि जायखौ लानानै जोङो माने बिनि माने माबाया बिराद माने कन्ट्रिबिउसन जोहोलाव दा बिथांनि गामियाबो माने सेक्युर्ड नङै बायदि माने जेनेरेल सिटआव गोलैनानै दं दा बेफोर गासिबो बाथ्राखौ लानानै बनरगाव ओनसोलनि जेखि राजनितिक दलावनो थाया मानो दल संगठन बा जोंनि माहारियारि आफाद बिथांमोनहा माने जोंनि सिगाङावहाय दुखु फोरमायदों आरो जोंबो बुंदों बिथांमोनखौ जुदि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जुदि गोजौआव थानानै जुदि खामानि मावनो जुदि स्कप मोनाबा बा खामानि मावनायनि मोनसे परिबेस मोनाबा जोङो दलनिफ्राय नोंथांमोनहा माबा मोनसे सावरायलायनायनि गेजेरजोंनो जा बा पार्सनेल माबायानो जा नोंथांमोनहा साननांगोन होननानै आङो माने बा जोङो माने बुंलायलायनाय जादों दिनैनि बे मेलावहाय आरो बे सावरायनाया माने इयुन समनि थाखाय मोनसे जुदि जोंनि सार बिथांमोनहा जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा जुदि जेबो रेसपन्स होआबा फैगासिनो थानाय समावहाय बनरगाव ओनसोलनि रायजो हिसाबै जोंनि जेनाखि रैखाथिखौ नोजोर होनानै गोबांथार सिन्था खालामनांगौ थाबावबाय होननानै आङो बे समावहाय आं नोंथांमोननि सिगाङाव बा प्रेसमेन्टनि गेजेरजों आं फोरमायबाय। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइकगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स